गावनो खानायखौ थाव फुनखाया आङो मोनायाव दुगैबा नै कारेन्ट गैबावा नै कारेन्ट थांना होबायसो लाइभ होनाय लोगो लोगो कारेन्ट थांबाय। जाखांनानै आजादि लाइभआव फैलायबाय आरोना दसे रायलायनानै उन्दुनोसै। लाइभ स्टार्ट जानाय लोगो लोगो कारेन्ट थांना होबाय आरोना लोगोफोर ओंखायनो दानाखिसै आं डाइरेक्ट लाइभआव थाबाय। दे एसे रायज्लायसैलाय लोगोफोर फैदोलाय मोजां गाज्रि रायज्लायसैलाय बयजोंबो। कारेन्टआनो दिनै सानसे थालला गैखायामोन जाहैदों थांलाय फैलाय खेबनै खेबथामानो जाबाय दा। थाम्फै अरसैलाय बिरादनो खोमसि जाबायना आथिं सायदावबो। दुगैनानै थाव फुनांगौब्रा एकदमबारे खामसाव नुखायो खानायफोरखौ जायला जायथा। मानसि गोसोमजों ड्रेस गोसोमजों खानाय गोसोमजों कारेन्ट गैयैजों खाथ्रा नुखाबाय। दे कमेन्ट हरदो दे लोगोफोर सोर जाखोथाय सासे नायबाय। ओइ साला कारेन्टआ फैफिनलायबाय नै दसेनो थाखाया कारेन्टआनो थांलाय फैलाय थांलाय लाइटखौ खोमोरनोसैलै लोगोफोर। दाखालि आंनाव सानैसो मानसिफोर सोंहरदोंमोन बे दांदुफुर माने वाटारफला बबे जायगायाव बाहाय थां भिडिअ खालामहै होनदोंमोन आरोना। भिडिअखौ आङो रबिबाराव टाइम मोनोबा रबिबाराव थांनो सेस्था खालामदों खिन्थु बे जायगाया आं आगोलाव थांखांखाबाय आं दहायसो डिटेल्स मोनथिदों। आगोलाव आं थांनो फैखांखाबाय खाथियावनो जाथारो आरोना बावखुंग्रि हाजोनि ओरै खोलानि बे कहारि हाजो होननाय दं मोनसे बे दांदुफुर थांनाय लामा हाजो थांनाय लामा दाउखिबारि दांदुफुर औवाबारि थांनाय लामाखौ बे हाजो दरसेखौ बारलांबानो हाजो जेराव हाजो जोबथा हैयो बे हाजो जोबथानाय जरना गुदियावनो आरोना बे दांदुफुर माबाया मा होनो वाटारफला दा नै दैया रानजोबाखै एसे मोजां आरोना दा बेरायनो बे जायगायाव। आं बेखौनो दाख्लै आन्दायबाय थादों आरोना मानसिफोर बयबो रायज्लायबाय थानाय ओमफ्राय बयबो सोंहरला बायदोंमोन नालाय खिन्थु आं नै दिनै डिटेल्स लाजोबनानै मोनबाय आरो आं थांखांखाबाय बे जायगायाव बे खाथि खाथि मोननै दङ ओमफ्राय मोनसे जरनायावनो खाथि खाथि बे वाटारफला गोजौनिया साबसिन आरो मोजां जायगाया साफा खालामनायनिखुनु माबायानो गैयामोन आरोना बेबस्थाया साफा खालामनाय नङामोन एकदमबारे लेथ्रा जरना सिङावसोमोन आरो खोमसि गिथाव बाथाव। नेटआ मा दिसटार्ब होगासिनो मा रिकानेक्टिं जागासिनो नेटआनो माबा रिकानेक्टिं डिसकानेक्ट जाबाय थायो मा जादों दिनैबा जायगायासो मुन्द्रा दस गोनांसो नामाब्रा दिनैलाय मोजांखौनो होनलालै आं नायनोसै रबिबाराव टाइम ओंखारना ओंखारा थांब्रबसै बारा गोजान नङा मथा मथि 5 मिनिट बाइकजों थाङोबा 5 मिनिट बा 10 मिनिटल' लायो आरोना आंनि न'निफ्राय
हमना ला 10 मिनिटखौनो आरो जालालै